हेल' गाइस, दिनै फिन खनसे आंनि अनजि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय। गोबावजों भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर, मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जालायबाय। दायो जोंहा दखानाव मेथाइ जाहैनो नागिरदों आरो, जा गोबाव जाबायमोन थाङिया, ओमफ्राय जानो लुगैनानै फैथारबाय दिनै। नै बैजों माखासे थांबायनो थांगासिनो। गामि आरो नायो जों गामि, दाबो गामिखौनो बारथ'वाखै, हाग्रा एसे ससे बारनांगौ आरो। गामियावनो एसे सिगां कर'ना भाइरासावहाय खुलिदोंमोन आरोना फिसा दखान, ओमफ्राय बेनो थालांदों। खाथियावथ' दखाना गैखाया जाहैबाय। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। हाग्राजोब नै। आंखौबो दिन्थिनो ओरैजाय आं दं। बिलाइ देखायखादोंना, ओरैजाय अनसुमै बसुमतारी दं नै। मेथाइखौ लामा लामा जाना थांसै। जोमै दंजोबो आरोना नै लोगोफोर, अखा हानो हागौ। ओमफ्राय साथाबो लाबोआखै, साथाबो लाबोआखै जोंहा। साथा लायाखै नोंसोरो? साथा लायाखै, गैया साथा गैया, गोरिब अबस्था, बायनो हाया साथाखौनो। गरसि मेथाइ जाहैनो, गरसि। नोंसोरनि मा होनो मानसिफोरनिथिंबा मा मा होनो? जोंनिथिं गरसि होनो आरो, सिङाव सिनि होयो होनलायबावनांगौरा। लामायाबो नै हाब्रुजोब, हाब्रु दै थायो। साना जि मोजां नुजाबाय हनै खावब्लाब्लानो। माने ओइनै साना खावब्लाब्ला नुजालायदों। हाब्रुजोब नै, फैनो बायोलां ओंखायनो। नै लामानि अबस्थाया ओरैबायदि खाराब, लाजाया नै, हाग्राजोंसो थाबायनांगौ। ओरैनो फैजोबो बागमारा थांग्रा लामा, मानसिफ्रा ओरै सोब फैजोबो आरो। सिगां बारा मिथियामोन, दा मिथिजोब्बायना ओरै फैयो होननानै। खुन्थिया गायनायनि ओरैनो जोंनि गेजेरनिया जोंनिनोलाय, गेजेर नैबे गय गायसंनायफ्रा जोंनि गोजाना। नैबे खुन्थिया गायनाया जोंनिना। आंहानो हामख्रंख्रंसिन रा, ओमफ्राय नै बिसोरो जा लोदो लोदो नै। ओमफ्राय आं लोदो नङा। नोंसोर नुबोनाय नङा बेखौ। नायस'नामोन आं दिनैसो नुदों। एफा गाज्रि लामा। नुवानो माथो। बै ससेयावसो बोरै थाबायगोन। गेन्द्रा मोनासो मालाय बारग'लांबाय। बिसोरबोथ' खर थांदों। सोर? गेन्द्रा गेन्द्रा। या मेंग्रांमोन होननाय खोनादों। बबावबा थांदों। माबा मा बुस्थुआनोथाय फिसायाव जौ ना गाइखेर थायो। माबायदि नै आयै मारै थाबायबावनांगौ जाखो इयावलाय। नै इसिनि थाबायनाय उन उन थाबायनोसैलां। लामा खालामलांदो दे नोंसोरो। बै हाग्रायाव थाबायजाया ओरैहाय। बे बाथाफ्राबो बगोनसो। दैयाव गासोमलांबा माथो। आं गानो बाथारदोंमोनलै। हैद ओरैसो थांगोनलां। लेवार बाबायलायनो दादा। दंग' बायदिसिना नुखाबायरा नै। आयै सथिबो थैबायलै। हैद दानो हगारबाय आंहा हाग्राजों फैनानै। आं गगालांबावबाय हनै, सिगां सिगां थांबावबाय सानै। दैयानो दै, लामायानो नै। मोनसिगोन दायो लोगोफोर, हादान मोनबाय। हादाननि गामि आरो ना इयो नै। बैजोंसो आरो दायो बेरायहैगोन, दायो खिन्थालांगोन। दखानाव थांग्रोनोसै, मेथाइ जाखांनानै बेरायहैगोन आरो। बोरमा फिसाया हनै साइज साइजथार। जा मोजां मालायनि मोजां। बोरमा फिसाखौ बांनो फुरलाला। बैजोंबो दंलाबायो। मोजां जायगाया लांदां, जेबो मावाखै आरो इयाव रायजोनि हा खोमायो इयो। आइ आं लाफैगोनलै, खवा लानानै लाफैगोन, थाफैगोन आं गोसोनायखौ गय गायजोबसै ने। दाला फिफि नै। नङा आं। दालाफि दालाफा जाजोब्बाय मानसिया। आंना पारमानेन्ट नङा, दसेल' फुङो आं, मास मोननै मोनथामजोंनो हामफिनो, मास मोनसे। ओंखायनो बेबायदिनो थाबबाय थाबाय जागोन। सोर है सिगां बिदिनो फुंदोंमोन आं। लोमजाखांनानै मुलिजों फुदोंमोन खोमा। आदसा मोनथारसिगोन मोनथारसिगोन। नों उनाव लोगोफोर जानो हायो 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 जानो हाला। मानैल' फैफादों खोमा सैमाया, मासे फैफायाखै। आं फुंबा मोदोमखौ आं औ, जोंना फुंनायखौनो मोना दे। मोनखायाना जोंनो दा मोना। ओमफ्राय माथाम दङ सैमायानो, ओमफ्राय आंहा नै मासे फैफायाखै खोमा। जिखौल' आन्दाज मोनो, मानैल' खावलायखौल' आन्दाज मोनो आं। आंना उदैयासो देरोलै, जेबो आन्दाज मोना दस्राखौ। सिन्दुरखौ आं गाननोसै मोजांनो। बालाजाहार दखाना बै न'खरनियानो आरोना। मोनबाय दायो मा मा मेथाइ दङ नायसै। दिनै बुधबार ने, बारायफोरखौनो बावलाजोबसै आं दाना। मा पेकेट लादोंमोन? ओमफ्राय मेथाइयानो इदि, नोंसिनिजों मा होनो? जोंजों गरसि मेथाइ होनो। लोगोफोरनो माखासे जानानै फैबाय जों, ओमफ्राय जानायाव भिडिअ खालामबाय थायासै आरो मानसिबो दंलाबायोमोन नालाय दखानाव, ओमफ्राय भिडिअ लाबोआसै खालामासै। गैया दिनै मोनायाव। आदसा आदसा हा। आयु जा गोजौ जबाय माथो लामाया। बानलु बागान नैयाव हादाननि जा मोजां मोजां जादों। आयु नैयाव थारुन बागान दंलायबावोसो, जा मोजां मोजां जालायबावदोंसो, जा गुवारखा। ओमफ्राय नै मोजांना लोगोफोर, थारुना अयथासार मोजां जादों। थैखागोनलै थारुना माफा गिदिर गिदिर नै बिदि जाजोब्बाथ' थांसै, हाग्रा मोनफिनसै दहायनि हाग्राखौ। लोगोफोर भिडिअ बेखिनि, माबायदि मोनदों भिडिअ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। जाय जाय नायनानै मोजां मोनदों लाइक मोनसे मोनसे थुनानै होलांबानो जाबाय।